खुलुमबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आं नोंथांमोननिसिम फोरमायस्रि मोसाहारिनि जानाय जाथायखौ नोंथांमोननो खिन्थाना लाना फैबाय। दा नोंथांमोननो फुल डिटेल्स होननानै आं बुंनो सानदोंब्ला बेखौनो आं बुंनो सानो। माखासे बेफोरबादि आरोना बिमाफोरनि गामिया जोंनि माखासे बातासिफोरनिनो हालाम बा हादाननि बिमाफोरनि गामिया जादों लोखिजुलि आरो दा माने बे हिनजावसाया जोंनि गामि खाथि बा जोंनि गामियावनो बिमायंनि न'आव थायोमोन। बिमायंनि न'आव थानानै बाथौ आश्रम स्कुलाव फरायोमोन। गथ'आ 5 थाखोआव फरायोमोन। दा बिनि थैनाय जाहोनानो जाहैबाय जोंनि गामि खाथियाव थैयाखै बे गथ'आ, माने बातासि मेन टिकाजुलि स्टेसन खाथिनि दालां खाथियाव थैदों गथ'आ। माने ओइजा माखासे लोगो दं होनदों, मानि थाखाय बेरायहैदोंमोन बेखौबो आं मोजां सोंनाय जायासै। होमब्लाबो फुल डिटेल्सनि मिनिङाव बेफोरखौ आं बारा बुंनो थांला। होमब्लाबो दा बेनो आरोना गथ'फ्रा माने जि लोगोनाव थांनानै फैफिनबाय जाहैदों। माने जि साइथिङाव जि जायगायाव एक्सिडेन्ट जादों बे जायगायाव मोनसे दालां दङ। बे दालांजोंनो माने लामाया दोंनै ओरै दोंनै आरो फारसेल' थाबायजाग्रा, माने बे माने ट्रेननि दालांनि माबाजोंनो बिजिंनो थाबायो आरो गथ'फ्रा। माने साइकेलजों माने नारना फैनाय जादोंमोन आरो सानजानिफ्राय सोनाब थांनाय ट्रेनमोन। बेबो ट्रेना खर' मोननैल' लाना फैदों, दाबा गैया। आरो जोबोद हरन होदों होनदोंमोन। गथ'आ मा थालाव गोमाना दं बेखौ जों मोजां मिथिया, मानसिनि खुगा खोना मोन्दों। गथ'आ माने खेबनै थाखा जादोंबो होननाय खोनादों आरोना। सिगनेलबो दं होनदों खाथियाव। फार्स्टनि खर'आ सौग्रावनानै सिगनेलाव नांनानै आरो गथ'आ सिगनेलाव सौग्रावना फैनानै आरो मोनसे खर'आ आरो होख्रेमलांबावदों जाहैदों। जोबोद गाज्रियै थैदों जाहैदों गथ'आ। दा बेखौनो आं जोबोद दुखु नांदों। जोंहानि न'आवबो बेरायनो फैयोमोन गथ'आ, फोरमायस्रि मोसाहारिया। आरो बिनिबो उनथाराव आजिलै मास मोनथाम मोनब्रैसो जाबाय। बिनि माखासे भिडिअ दङ आंनाव, नोंसोरो नायोबा आइ बटनाव नायनो हागोन। आरो बिनि ससे क्लिपखौबो आं नोंसोरनो होगोन, नायबानो जाबाय। हाय लोगोफोर, जों गासैबो मोजां जानो सोलोंदो, लेखा फरायनायाव गोसो होदो। बेखौनो बुंनानै जोङो जय बर' हारिनि रायजोफोरनिसिम खुलुमनाय जासिबाय। गोजोन्थों। दा बेनो आरोना जोबोद दुखु नांथावना। आं जोबोद दुखु मोनदों। गथ'आलाय मोजांमोन, खुसि थायोमोन, मानसिफोरजों मोजां बिदिनो मान सोमोन्दोयै मोजाङै सोंनो माने रायज्लायोमोन। मोजाङानोमोन गथ'आ। माने बिमायंनाव थानानै बियो स्कुलाव बाथौ आश्रमाव फरायोमोन गथ'आ। दा बेसेबां 12 बोसोरसो जागौमोनदां बे बैसोआवनो गथ'आ जिउ गारनांबाय। दा बे गथ'नि थाखाय बयबो अननानै गावबा गावनि धोरोमखौ लानानै एबा इसोरखौ लानानै बिनि थाखाय एसेब्लाबो आरज खालामना होदो। गथ'आ एसेब्लाबो सोरगोआव आलो गोजोन थानो हाथों। दा बेखौनो लुगैयो। जोबोद दुखु मोनदों आंबो। आं गोसो गैथारामोन, होमब्लाबो दा माखासे ससियेल मिडियायाव नागारनाय हिसाबैसो आंबो दा माने गासिबो एसे मोजाङै मिथिहोनो नोंसोरनो खिन्थानो होननानै आं दा खिन्थानाय जाबाय। दा बेनो आरो मानि खार'नाव आं खिन्थानाय जादों होनब्ला दिनै बे नानि थैनायनि खार'नै माखासेफ्राबो आरो दा जाथों आं बेखौनो खिन्थानो लुगैयो। माखासे ओरैबादि नुनो मोन्दों, सोरबा साइथिं थाबायनानै खोमायाव मबाइल लानानै थाबायो। उन सिगां ट्रेन फैदों फैयाखै मिथिया। फन रायज्लायनो माने बेलेग थालाव थानाय, उन सिगां फैदों मा फैदों बेखौ बारा थाल थाया। आरो खायसे इयारफन सोनानै फन रायज्लायनाय, बेबादि आङो साइथिं थाबायनाय मानसिफोरखौ नुनो मोन्दों। बेखायनो बेफोरबादि जाया। आरो उन सिगां थाल लानानै एसेबाबो गावखौ बासायनो नाजा। आरो जोंनि साइथिं माने दालां मोनसे आरो फिसा दंबायो। गोबां मानसि एक्सिडेन्ट जानानै थैबाय आरो बेयावनो मानसि गोथैबो सावो। बेयावनो माने एक्सिडेन्टआथ' हिसाब गैला होनजायो। माने बुंनो थाङोबा थैबाय आरोना, बहुदआनो थैबाय। आरो उन सिगांनिफ्राय जों नुयै समनिफ्राय बेसेबां मानसि थैखो जों मिथिया। दा बेनो आरो बेफोरबादि माने गारिजों खुनु माबा गैया। बेखायनो एसे सांग्रां था। आरो दा गथ'खौ लाबोबाय होनदों। डाक्टारनाव लानानै एसे चेक खालामनाय जाहैदों मा माया नस्थ' जादोंमोन होननानै दा गथ'खौ लाबोबाय जाहैदों। दा बेनो। दा बे गथ'नि थैनायनि माखासे माबाखौ दिन्थिनो हानाय नङा। गथ'आ माने बुहुद खुनि जादों आरोना। आखिनि आखाइया गल'दों होनदों आरो लोगोसे आथिङा बायदों। खिन्थु आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो हानाय नङा। जोंनाव मोनसे क्लेम फैयो, बेनिखायनो जों दिन्थिनो हाला। दा आंनाव मोनसे मोजां भिडिअ दं, नोंथांमोना नुबाय। दा बेखिनियानोमोन। जोबोद दुखु मोनदों। एसे अननानै बिनि थाखाय एसेबो सोरखौ आलो गोजोन थाहोनो हानाय बायदि नोंसोरो आरज खालामनानै दिन्थिना होदो। दा बेखिनिखौनो बुंनानै दोननाय जाबाय। माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंसोरनि सिमां निमाहा बियो। गोजोन्थों।